गुबुन आलासि बिथांमोन राजिब तालुकदार दं सांबादिक प्रदीप सरकार दङ आरो सुदिन बर'सा गुबुन मख'जाथाव सुबुं बिथांमोन आरो रायजो राजाफोर आं दिनै गावखौनो गाव खाफाल गोनां होननानै सानदों जे बे हाबाफारियाव फैनानै आङो नोंथांमोनजों दान्दिसे सम बाहागो लाफैनो मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2001 एबा 2 मायथाइनिफ्राय लांदां बैसागु फालिनायखौ जागायदोंमोन क'क्राझाराव। बेनि सिगां नाथाय बैसागुखौ गुबुन आफादा गुबुन रोखोमै खुङो, दाबो खुङो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा आलादायै खुंनाय जायामोन। आरो लांदां बैसागुनि ओंथियानो जाबाय जों बर'फ्रा बैसागुखौ जेब्लायबो जौसाङाव खुङाखै एबा मनस बैसागु खुंबोआमोन। लांदाङावनो मिथिंगानि बिखायाव मोसानानै रंजानानैबो बेखौ फालियोमोन। आरो बेखौ लाखिनांगौनि थाखाय जोंनि हारिमु दोरोंखौ लाखिनांगौनि थाखाय लांदां बैसागुखौ आरो नांफिनगौ जानायाव क'क्राझारनि गेलेग्रा फोथाराव जोङो जागायजेनदोंमोन। आंनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै थानाय समाव बे थांखिखौ लानानै जागायजेनदोंमोन। मनस बैसागुआबो थांगोन, गोदान बैसागुफ्राबो सोलिलांबाय थागोन। नाथाय मोनसे हारिनि हारिमुखौ रैखाथि होनांगौबा बेखौ होबथानानै दोनबाय थाग्रा, रैखाथि होबाय थाग्रा माखासे हान्जाफोर थानांगौ जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो दिनै मावनो थांदों जे गोदाननि होंगो दोंगोआव जाहाथे गोजामा गोमानानै थाङा। बेयाव जोंनि समाजजों सोमोन्दो दङ, गाननाय जोमनायजों सोमोन्दो दङ, दामनाय देनायजों सोमोन्दो दङ, मावनाय दांनायजों सोमोन्दो दङ। आरो बैसागुआ जाहैबाय जोंनि माहारियारि जिउ, हारिमु आरो धोरोम। आरो बेखौ रैखाथि होनांगौनि थाखाय दिनै जि हाबाफारिखौ लानानै दिनै बाहाय दसे थुबुर जानानै रंजालायनो नागिरदों। बिनि उनाव गाबोननिफ्राय जों आबादारि हारि हिसाबै आबाद मावगोन, साख्रिआवलाफ्रा साख्रि मावगोन, फरायग्राफ्रा फरायगोन। जोंनो गोग्गो समाज नांगौ आरो हारिमुआरि समाज नांगौ, हारिमुजों बुंफबनाय मोनसे समाज नांगौ। दा जोंनाव माखासे गाज्रि हारिमु हाबसनफैदों, जायफोरखौ होबथानांगौबा थोंजों बिसोरखौ बादा होनायजों जानाय नङा। जोंनि गोथार हारिमुखौ आरोबाव गोहोगोरा खालामनायजोंसो गाज्रि हारिमुआ थाबथागोन। बे मोनसे धोरोमारि फोरबोल' नङा, बेयो बोथोरनिबो फोरबो, हारिमुआरि फोरबो। गासैबो धोरोमनि सुबुं माहारिफ्रा बे फोरबोआव बाहागो लानानै बे जोंनि हारिमु आरो ट्रेडिसनखौ जोङो रैखा खालामनो आवगायबोनांगोन। आं बेखौनो खावलायबाय, गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै। नोंथांमोना बयबो मोसानो थागथियारि जाबाय जानांगौ। ओंखायनो बे बिबुंथिनि गेजेरजोंनो दिनै आंखौ बेवहाय लेंहरनानै फंनैसो बिबुंथि लाखिनायनि थाखाय
राबांख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर आरो बे फोरबोखौ खुंग्रा खुंगिरिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिनायजों लोगोसे साबायखरबो जासिबाय आरो रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे फैगौ समा जाहाथे आलो गोजोनै बयबो जिउआव सुख शान्ति लाबोयो बेखौनो हांख्रायनानै दिनैनि बे लांदां बैसागुआव मोसानाय हाबाफारिखौ आं बेखेवनानै होबाय होननानै आं फोसावबाय दानिया बयबो मोसानो आवगायबोदो ज' मोसाफिनसै दोननोसै जाथारलायबाय धीरा सफैलायबाय रंजानो मोसानो जाथारलायबाय आगैदेरलायखौसो गोसोखांबाय गोदान बोसोरनि माइनावनो जंखायनो गोसो जाबाय आगैदेरलायखौसो गोसोखांबाय गोदान बोसोरनि जंखायनो रंजानो गोसो जाबाय बैसागो बोथोरा सफैलायबाय रंजानो मोसानो बिफांनि दालायाव दाउआ गाबबाय बारदै सिख्लायाबो सफैलायबाय बिफांनि दालायाव दाउआ गाबबाय बारदै सिख्लायाबो सफैलायबाय जालायबाय हाबा पुरांफारा बैसागो बोथोरा सफैलायबाय रंजानो मोसानो जाथारलायबाय बैसागो बोथोरा सफैलायबाय रंजानो मोसानो जाथारलायबाय आगैदेरलायखौसो गोसोखांबाय गोदान बोसोरनि माइनावनो जंखायनो गोसो जाबाय आगैदेरलायखौसो गोसोखांबाय गोदान बोसोरनि माइनावनो जंखायनो गोसो जाबाय Somai tarafar habang koroni nahiya Ade sofailaibay Sane ramjane jatarlaibay Agaiderlaykouso gosoखांबाय Jauh jangkayno गोसोजाबाय गासैखौबो मोसानायाव बाहागो लानो थाखाय खावलायदों अननानै गासैखौबो मोसानायाव बाहागो लानो खावलायनाय जाबाय मोसादे रंजादे बिबारि मोसादे मोसादे बिबारि बिबारि आइला हुला रंजादे बैसागो बोथोरावहाय
मोसादे बिबारि बिबारि आइना हुइना रंजादे बैसागो बोथोराव